He is the Narendra Modi. He is a politician. No COVID-19 of India. He is the Narendra politician. The rise. Because I am the politician 2020 outwell election 24 Goripur Assembly legislative member. So I am helping giving the risk. नोंथ' नांगालावसो होदोंलै आफा होनबाय रांखौहाय बे अरुण'दय स्किमा दालाय दाख्लै फन रानलाबायाखै दाना आंनि हिनजावा खानानै लायनो थांबाय दाना माबाबायनो बे सिङाव गासिबो दंजोबलायो बेनो माने खिथानांगौ गावनि हिनजावखौ रायबायनो रा ए थारमाने अरुण'दयखौ बावरिफोरनो खोन्थाहरनायनि रायबाय खिथानायनि रायबायनो खुलुमबाय रायजोफोर आङो नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय मोनसे कल रेकर्ड बे कल रेकर्डखौ लानानै आं नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैदों भिडिअ बे कल रेकर्डआ मानि नोंथांमोनहा खोनासंलांबा मिथिनो मोनगोन सोरबा सोरखौबा भट थुनायनि थाखाय दावराव जालायनाय बे कल रेकर्डखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैबाय नोंथांमोनहा नायलांबाय आसरितसै आरो दानि जुगावहाय भट होब्लाबो जायखि जेरावखि होआ बेखौ लानानैबो दावराव दावसि जाबावो आसि थुजानो गोनां जाबावो नोंथाङा उमुगाव भट होदों थुमुगाव भट होदों नोंथाङा उमुगनिसो नोङो एरखम पार्टिनिसो बेफोरबायदि बुंलायनानै भट होखांनायनि उनावबो दावराव दावसि जाबावो आरोखि जोंनि गेजेराव थ' नोंथांमोनहा खोनासंलांदो आरो सोर मा बुंदों थ' आङो माखासे जिनिसफोरखौहाय होनाय जायाखिसै मानो होननानै बुंबा आङो मानसिफोरखौहाय पिक्साराव लाबोनो गोसो गैया बेनिखायनो आङो सोरनिबा मुं सोरनिबा जायगा बेफोर जिनिसखौ आङो नोंथांमोननि होथ'नाय जायाखिसै आरो नांगौ जायोबा आं उनावहाय लानानै फैगोन आङो जास्ट बाथ्राखौल' आङो दिनै लानानै नों होदों आं लादों ना माने ओमफ्राय दाना बुंबाय आरो गाबोननिफ्राय ओंखारला माला आंनालाय बेबो सानसिबाय रागा जोंनानै थाला माला होनखाबायमोन बे ओरैनो मेम्बारबो दानजाखानाय गोगोम बोरैबा होनदों ओमफ्राय आंखौथ' नोंथ' नांगालावसो होदोंलै आफा होनबाय रांखौहाय आंबो एसे नांखानायखाना गिखोना माखो ओमफ्राय बे फोनफैदेरनानै सानैजों जालायलायबाय सिगां बोरै गासिबो दंजोबो जोङो पार्टि ज' जाहैलायदों आं 20 थाखा होदों ओमफ्राय सोरबा सोरबा बे आबौ बे जाहैदों ज' जों होदेरदों आरो जालायनायाव फैनानैनो बाव जालायलायबाय दखानाव संख्रियावनो गाव होनदेरफैबाय आरो ना गावनि दखानाव जोङो माबा जाहैदोंमोन नालाय खाजा ओमफ्राय बाव बुंबाय नोंथ' नांगालावसो होदोंलै नोंथ' नांगालैसो मानसि होनदोंब्रा गोगोमलै माबाबाय आंहाथ' रागा जोंबा दस्रासो ओमफ्राय दाना बिदि बादा होलायनानै बिदि सालायलायबाय जाम्बा गावनि जादों थांबाल थागोन नोंबो बुंनांगौ नोंथ' इउ पि पि एल आवसो होदोंलै नोंबो ट्रेक्टरावसो होदों होनासै बेलाय हनै बार नांलायनानै होननानै बादा होफैग्रोबाय नोंस्रा बाव नांलायगोन मा होनानै जा रागा जोंबाय बिदाखौ होनायनि बारा होलायग्रा थाखानांगौ थानाया एसे नङाबा बारा जालाङोना बादा होलायलायबाय सासे नङा सासे बारा होग्रा थाखानांगौ बादा होफैलायबाय बिदि होननो नाङा होखांबाय नों होखांबाय जोब्बाय सोरनाव होदों होआ बेखौलाय नों मारैथो मोनथिनांगौ जाखो ओमफ्राय नोंनोलाय बोरैथो खोन्थानांगौ जाखो आं नोंनाव होदों होननानैलाय जानो जाम्बासो मानसियानो दा गावखौलाय थांनाय गोरोंफ्रा सिरि थायो बे जाम्बा जाम्बियासो एसे दावराव जायो होननायसो बिदिखासै ना नुवाखै नोङो दवा मा हरदों आंनि हिनजावखौहाय मा रोंनो मारै बे अरुण'दय स्किमा दालाय दाख्लै फन रानलाबायाखै दाना आंनि हिनजावा खानानै लायनो थांबाय दाना माबाबायनो बे सिङाव गासिबो दंजोबलायो बेनो माने खिथानांगौ गावनि हिनजावखौ रायबायनो रा ए थारमाने अरुण'दयखौ बावरिफोरनो खोन्थाहरनायनि रायबाय खिथानायनि रायबायनो जाम्बा जाम्बिसो सरायबो रोङा ओमफ्राय बे गामियाव रायजो जानानै जेबो होना लाब गैला बिसोरखौहाय सिरि थानांगौ जोंहाल' 4 थारिखआवहाय नै जोंबो सुथि जाजोबखागोन सुथि थागोन 4 थारिखआव डाइरेक्टखा सानसे गसोआव थाहैगोन जोङो ससे भिडिअ लानानै फैबावबाय आङो मिस्टार शुकुर आलीनि सुपारहिट इंलिश रायलायनाय बिथांनि इंलिश
भाषाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव एसे लानानै फैबाय थ' नोंथांमोना खोनासंलांनो हागोन लोगोसे बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय एमपि बिसायख'थियावहाय खाम्फा बरग'यारिखौनो देरहागोन होननानै बिथाङा बुंदों दा बेसेबां सैथो जोङो रिजाल्ट समसिम नेनानै थानांसिगोन बिथां शकुर आलीनि बुंनाया बेसेबां सैथो जायो जों बेखौहाय रिजाल्ट समसिम नेनानै थादिनि आरो He is the Narendra Modi. He is a politician. No COVID-19 of India. He is the Narendra politician. The rise. The because I am the politician 2020 outwell election 24 Goripur Assembly legislative member. So I am helping. বাজাৰত আমাৰ হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া খাম্বা বৰকাৰী যি প্ৰাৰ্থী আছিলে নাংগলৰ তেওঁলোকে যিখিনি কাম কৰিছে বা বিটিচিৰ যিখিনি অন্যায় অত্যাচাৰ কৰিছে তাৰ কাৰণে পৰমদৰ মুখখিনি চাই নাংগলক ভোটখিনি দিছে একমাত্ৰ পৰমদৰ কাৰণে বিটিচি দিছে কাৰণ বিটিচি মানুহক যিখিনি কাম কৰিছে যিখিনি বিটিচি ৰাইজক হাৰাশাস্তি কৰিলে একো কৰিব পৰা নাই তাত 4টা বছৰ গ'ল প্ৰায় 5টা বছৰ ৰুলিং চলিব গতিকে 5টা বছৰি ৰুলিং চলি আছে পৰমদৰ শাসনত কি কৰিছে কি কৰা নাই অনলি বিটিচিত বিক্ৰী কৰিছে হাগ্ৰামাৰ সামগ্ৰী তেওঁলোকে বিক্ৰী কৰি দি তেওঁ নতুন মানে নিজৰ পইচা সেই পইচা যদি ৰাস্তা ঘাটত কৰিব পাৰিলে হয় ৰাইজে নিশ্চয় তেওঁ সুযোগ এবাৰ কৰি দিলা হয় গতিকে তেওঁলোকে পৰমদৰক এবাৰহে সুযোগ কৰি দিছিলে গতিকে দ্বিতীয়বাৰ আৰু 2025 চনত বিপিএফ চৰকাৰ আহিব এই কথাটো স্পষ্ট পৰমদৰ ইতিমধ্যে আউট কোৱা হৈছে আৰু আউট হ'বই এই কথাটো স্পষ্ট